साबि लाबाय राजा दे नायथारनि आं नोंखौ दिनै नोङो होनदोंना स्कुटि रोङो होनदोंथ' आंनि सिगाङाव दे दाना नोंदानि सिगाङाव खोन्थादो दे सालायनानै एसेबाबो खोन्था मिथिबाय दे लासैलै ब्रेकआ थाद'आनो गाबबाय हनै र' लासैल' स्टार्ट हो दै जास्ट लासैल' र' बै स्टेना माबा बास दे र' नों मानसिया ओरै खालाम बास लासैल' दै लासैल' ब्रुंल' होन दे लासैल' हा सादो बै फ्लासखौ हमदो फ्लासखौ बैखौ हमदो औ सादो फोरो मारै जाखो बेनो रोंग्राया बेनो साला फोरो बै माबादोब्रा बै साबिया माबासिन बास दे दाना होदो अन खालामदो साबिया अ जाबाय दे नै प्लास्टाराव नांहैगोन ओरै ला ओइ लासै र' दे लासै था ओइ लासै र' लासै नों रोंनाय नङादां ओइ बन्द' खालामदोलै बन्द' खालामदो हनै होस माला बन्द' खालामदो बन्द' खालाम थाव गैयानो खोनाबाय आरो पुलिस चेकिं खालामो नामानो थाव सोयैनायाव नङाबालाय सोहैजाबायमोन पुलिसफोरजों हमबा हेलमेट गैया बायथ'वाखै थाल मारि लांदों ना मादों बेखौ मारि लांदों ना माबा सौग्राव होदों होननाया अबेमोन आजा द्राइभार गोदान सौग्राव होदों होननाया अबे साइडआवमोन अबावमोन बाहा बानायबाय नैबे बेनो दुरुंना नै हाथिजोब्बायमोन र' ओंखारबायमोन नै एसे बावबानो नैबे मावबायथ' बुस्थुआ नै मावबाय नै नैबेसिना मावाखै ओमफ्राय दा द्राइभारा सालायला आरोना नैबावबो नै एसे गावबावदों नैबेहाय नैबे फार्स्टआवनो बिदि खालामदों आरोना एसे बावबांगालाय गारिखौ फुग्रा नामा राजा नै बे बुस्थुआ एसे माबादों आरो ओरै माबाबावबा बे खावसे थांखायो बाव बांसिन नाङोबा ओरैनो एक्सिडेन्टफोर जायोबा ओरैबादि सेस थांजोबखायो बेयो बेखौनो नागिरगासिनो नोंखौ आबौ होननानै बिराद गाबज्रिहरबाय जोङो बै बागानाव नागिरहैदों जोङो बैनि बेवहाय जोंनिफ्राय गयबाराव औ अमा खाराव थोद फाग्ला आंलाय बै बुरिनाव थांबानो मोनो माथो सोर बुरि बे मिथियो ओरै बैयावहाय सोनाबगालै ओमफ्राय थांबाय आंखौ गाब्रिबा मोनो माथो बिफांफोरखौ नायदां माबा सफारि बिफां दं ओमफ्राय माबा माबि दं बायदिसिना दंफां लाइफां दं जलफि बै जलफिया थायो बै जलफिया थायो बैलाय जलफि बिफां नङा बैयो बैदिखौ जलफि बिफां औ जोंना जलफि होनना बुङो आरो औ आंलाय जोंनाव आं न'आव माबा सामथाइ गग्रा मेचिनसो नङा बेयो सामथाइ गग्रा मेचिन बे मेचिना सामथाइ गग्राब्रा मिथिया नोंसिनि माला बाया सोर खालामो आदै हाग्रा हयोना मोजाङानोथ'